क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय रामफलबिल दख'रा एबसुआ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै हारिमुआरि मावबादा खुंफुंदों। 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै 8 एप्रिलसिम अदेबानि 8 साननि हाबाफारिजों गाजा गोमजायै दख'रानि सिङाव थानाय आथियाबारि थिनालि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे हारिमुआरि मावबादाखौ खुंफुंदों। बे हाबाफारिखौ रामफलबिल दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद, रामफलबिल दख'रा बैसागु फोरबो खुंफुं आफाद आरो बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिल आफादफोरनि हेफाजाबाव खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लादों। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव कृपेश दैमारिजों लोगोसे रामफलबिल दख'रा एबसुनि आफादगिरि दख'र ब्रह्म बिथांमोनहा मा बुंदों फैबे समाव मिथिनानै लानि। गिबियावनो दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आङो गाहाम हामलायनाय जासिदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय जे मावथांखि, बे मावथांखिखौ बिथा खालामनानै दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि सिंनि उन्दै उन्दै फरायसाफोरखौ लानानै हारिमुआरि जि मावबादा बेखौ दिनैनिफ्राय जागायनानै आखायाव लादों आरो बे हाबाफारिखौ दिनै बेखेवनो थाखाय दिनै दख'रा बर' फरायसा आफादा हांख्रायनाय लेखा जोङो बेयाव नुजाफैदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आङो आसा खालामदों जे जोंनि जे बर' हारिखौ सिनायथि होनाय बे बिथिंखौ नोजोर होनानै दिनै जोंनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा जाहाथे हारिमु बिथिं जौगाहोनायाव दिनै जोंनि फरायसाफ्रा जाहाथे मदद खालामो। मानोना मोनसे हारिखौ सिनायथि होनांगौ जायोबा जोंनि गाननाय जोमनायखौ लानानै, जोंनि राव हारिमुखौ लानानै दिनै जोङो गोग्गानाय दङ। आरो जोङो जे रावखौ रायलायो बियो जोंनि बिमानि राव। आरो दिनै जि दख'रा बर' फरायसा आफादा बागुरुम्बा मोसानाय, देमसि मोसानाय, मोसाग्लांनाय बा खाम, जथा, सिफुं, सेरजा दामनाय बे मावबादाखौ लादों, जोबोरैनो बाख्नायथाव। मानोना जोङो थांनानै थानाय समाव जोङो फरायसा समनिफ्राय जोङो बिजोंखौ लानानै जोङो दिनै गावनि रावखौ फरायनो थाखाय जोङो नाजायो। आरो दिनै जोंनि फरायसाफ्रा गावनि थांनानै थानांगौनि थाखाय जि सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गुबुन गुबुन बिथिङाव जोङो साख्रियानो हक बा दिनै बिजनेसानो हक बायदि बायदि बिथिङाव दिनै फरायनायजों लोगोसे थांनानै जों बयबो थायो। नाथायबा जोङो बेखौनो जोङो बयबो सरसा खालामो। नाथाय हारिखौ सिनायथि होनायाव गाननाय जोमनायजों लोगोसे जों जेखौ जायो लोङो बा दिनै जोङो बागुरुम्बा मोसानाय, देमसि मोसानाय बिनि गेजेरजों जोङो बर' हारिखौ दिनै बुहुमाव सिनायथि होनायनि जे थांखि, दा बे हिसाबै जोङो बयबो थांनानै थानाय जों सुबुंफ्रा जोङो बयबो हारिमुनि बिथिं माबा नङा माबा मोनसेयाव जोङो बयबो जाहाथे रोंगौथि गोनां जोङो गुबुनखौ फोरोंनो हानाय बायदि जों सोलोंनानै लानो हायो। बेनिखायनो जोङो दिनै जोंनि बेवहाय बाहागो लानो हानाय फरायसाफोर जिखिनि फैदों आरो दिनै गोबां दिनै बेयाव बाहागो लाफैनो गोनां फरायसाफोर दङ। दा बेनिखायनो दिनै जोंनि बे रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव दिनै जोंनि जि फरायसाफ्रा बाहागो लाफैदों, इयुनावबो जाहाथे मोजाङै बाहागो लाफैनानै जों जेरै सोलोंथाइ लायो बेबायदिनो जोङो हारिमु बिथिङावबो जोङो साफा साफा रोंखा राखा जों जानो हायो। बेखौनो जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै अराय सम जों हास्थायो। आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव दिनै गुबुन गुबुन दख'रायावबो बे हारिमुआरि जि मावबादा बेखौ खुंफुंगासिनो दङ। आरो जाय दख'राफ्रा खुंफुङाखै बे बिथांमोनखौबो दख'राफ्रा जाहाथे गावनि ओनसोलनि फरायसाफोरखौ लानानै हारिमु बिथिं जौगाहोनांगौनि थाखाय जाहाथे दख'रा आफादफ्रा जाहाथे खामानि मावो। जों अराय सम जोंनि हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय, जोंनि फरायसाफोरखौ दिनै फरायनायजों लोगोसे जोंनि फरायसाफोरखौ जेरै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों दामनाय देनाय बा गेलेनाय बिथिं दिनै जोंनि गुबुन गुबुन बिथिङाव जे जोङो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि सायाव खामानि मावबोदों, दा थिग बिदियैनो जोंनि फरायसाफोरखौ जों अराय सम जों बेखौनो हास्थायगोन जाहाथे जोंनि फरायसाफ्रा जोंनि गाज्रि लामाजों जाहाथे थाङा। ड्राग्स सोबनाय बा उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स सोबनानै नस्थ' जानाय बेबादिनिफ्राय जाहाथे जोङो उद्धार खालामनो हायो।
दा बेनिखायनो जोंनि फरायसाफोरखौ स्कुलाव जाहाथे जोङो मोजाङै थांनानै मोजाङै सोलोंथाइ लायो आरो दिनै गेलेनाय समाव जाहाथे मोजाङै गेलेनायखौ जोङो स्कप लानो हायो। गान खननाय मोसानाय दामनाय देनाय बिथिङावबो जोङो स्कुलनि अफ टाइमाव जाहाथे जों बेफोरबायदि आयदाफ्रावबो जों गावखौनो गासिबो बिथिङाव सोलोंथाइ लानानै रोंखा राखा खालामनो हायो। आरो बर' हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय जों साफा साफा बयबो गाव गावनि मावनो हानाय बिथिङाव खामानि मावलांनांगोन। बेखौनो जों क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोंनि लाइमोनफोर जों बयखौबो जोङो खावलायगोन आरो जोंनि दिथागिरिफोरखौबो जोङो खावलायनो सानदों। जोङो हारिमु बिथिङाव आं माबा मोनसे रोङाखिसै, सोलोंनाय बिथिङाव फरायनाय बिथिङाव आं माबा मोनसे खालामनो हायाखिसै, नाथाय आं रोङाब्लाबो आंनि गथ' गथायफोरखौ आं फारफ्रोमबो बिथिङाव मोजां सोलोंथाइ होनायाव मदद खालामलांगोन, हेफाजाब खालामगोन। बे बिथिंखौ लानानै जोंनि गारजेनफ्रा बयबो आवगायबोयो, आं बेखौनो अराय सम हास्थायगोन। गोजोन्थों। दिनै मा हाबाफारि लादों? दिनैहाय जे रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेजों लोगोसे रामफलबिल बैसागु खुंफुं आफाद आरो बेजों लोगोसे रामफलबिल दख'रा हारिमु आफाद जे जुथायैहाय दिनै जोङो हारिमुवारि मावबादा बे मोनसे हाबाफारिखौ जोङो दिनै नैबे आथियाबारि दालाइसानि सिङाव थानाय दिनै बे सुजित नार्जारि नब्लाङावहाय दिनै जोङो हारिमुवारि मावबादा खुंनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनै लादों। दा बे लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि, बे मावथांखिखौ लानानै बिनि सिङावहाय जोङो गोबां हाबाफारि रनसायनानैहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। जेरैहाय जोङो सोलोंथाइखौ नोजोर होनानै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आजावनानै फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि मुङावहाय जोङो दिनै गोबां हाबाफारि बा फरायसाफोरखौ लोगो हमनानै फरायसालियाव थांनानै बिथांमोननो माखासे बोसोन होनाय हाबाफारि लादों। बेजों लोगोसे टेलेन्ट सार्च एग्जाम खुंनानै जोङो फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय गोबां हाबाफारि लादों। बेजों लोगोसे खेला दुलाखौ नोजोर होनानै जे जोंनि फरायसाफ्रा फरायनायजों लोगोसे खेला दुलायावबो सोलोंनायखौ जे खेला दुलाखौबो मोजाङै सोलोंनांगौ होननानै जे आन्डार 13 फुटबल बादायलायनाय बे हाबाफारिखौबो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा लादों। बेजों लोगोसेनो दिनैहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु बिथिंखौबो जोंनि गेजेराव जोङो जौगाखां खालामनो थाखाय बा जोंनि गेजेरावहाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोंनि हारिमुखौहाय जे मोजाङै सोलोंनानै लानांगौ, जोंनि हारिमुखौहाय फोथांनानै लाखिनांगौ, बा जोंनि हारिमुखौहाय जे मुलुग दरबारावहाय जे जोङो गोसार होनांगौ, बेबायदि थांखि लानानैहाय दिनैहाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौहाय जोंनि हारिमुखौ जोङो दिनै फोरोंनायनि थाखाय दिनै बे मावबादाखौ जोङो खुलिदों। दा दिनैहाय बे मावबादा खुलिनायखौ जोङो सर्ट टार्म हिसाबै जोङो हाबाफारिखौ लादों। बेयावहाय जोङो दिनै आथियाबारि दालाइसानि सिङाव बे हाबाफारिखौ लादों आरो फैगौ माखासे साननि उनावहाय जोङो बे हाबाफारिखौ सियालमारि दालाइसा बिनि सिङावबो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जागोन। दा बेवहाय जोंनि उद्देश्यआ बेल'नो जे जोंनि फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौ लेखा फरायनायजों सोलोंथाइ लानायजों लोगोसे जोंनि हारिमु, जोंनि दामनाय, जे जोंनि खननाय मोसानाय, सेरजा दामनाय, सिफुं दामनाय बा जथा दामनाय, बे जिनिसखौहाय जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा बेखौ सोलोंनांगौ आरो रोंनांगौ आरो बेखौ जोंनि गेजेराव फोथांनानै लाखिनांगौ होननानै जोङो दिनै सिन्था खालामदों। बेजों जोंनि माने हारिमु बा जोंनि हारिखौहाय गेरेमसा माहारि दानायनि सिमाङा अब्लासो जोङो गासिबो बिथिङाव जौगासारब्लासो जाफुंगोन होननानै जोङो सानदों। दा नंखायनो दिनैहाय जोङो फंबाय बिनानावमोनखौहाय दिनै जोङो बे हारिमुवारि जे सोलोंनाय बेखौ दिनै जोङो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ फोरोंनो होननानै दिनै जों बे हाबाफारिखौ लादों। बेयो जोङो बेयावहाय गोबावथार लायाखै, बेवहाय 9 साननि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बै मोनसे जायगायावहाय सियालमारि दालाइसानि सिङावहाय जोङो बेबायदिनो 9 सान बे हाबाफारिखौ जोङो लाबावनाय जागोन आरोखि।
थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।